उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 55थि बोसोरारि जथुम्माया बर्नगाव गोजौ फरायसालिनि साखाथियाव थानाय नगारि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय जागायदों। 12 जानुवारि अदेबानि मैया गिबि साननि हाबाफारिया मोजाङै मोजां जालाङो। गिबि साननि बायदि बायदि हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय बिबानगिरिफोरा खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। बोसोरारि जथुम्माखौ लोब्बा लानानै माबाफोर थांखि नाजावगोन नामा? गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननि बयनिसिमबो आङो बावहरग्रोबाय। नंगौ, बर' थुनलाइ आफादा थांनाय 1952 मायथाइनिफ्राय जोनोम जानायनि उननि हाबाफारि जिबायदि मावलांबाय, मावथांखि हिसाबै मावलांबाय आरो बे मावलांनायनि गेजेरजों बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु बिथिङाव गोबाङै मावनांगौ हाबाफारि थानायलाय बिथांमोना मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मावनायनि गेजेरजों बे मावनायाव गोबां जोंनि गेजेराव मुंख्लंफोर जालांबाय आरो दिनै जोङो मिथिनो मोनो सा 16 मुंख्लंफोर जों मोननो हाबाय आरो बे मुंख्लंफोरा जोंनो दिनै गोथां मोनसे जारिमिन हिसाबै जोंनो सिनायथि होदों आरो बिथांनि बे मुंख्लं जालांनायनि गेजेरजोंनो जोङो दिनै बेखौ फोरमायनो हायो जे बिथांमोननि सेक्रिफाइसनि गेजेरजों दिनै जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुवा दिनै बुहुमाव गोथां महरै मोननो हादों आरो जों खावलायगोन जे जों बर' माहारि जानानै जोङो दिनै बर' हारिया राव थुनलाइ गैयाबा जोङो बुहुमाव सिनायथि गैया आरो जोंनि राव थुनलाइयाबो बेयाव जायगा गैया बा मोननो हाया। जों बेखौ मोननो हायो जे बयनिख्रुइबो जोंनो नांगोन बिजों आरो बेजोंनि गेजेरजोंनो जोङो राव हारिमु थुनलाइखौ जोङो बुहुमाव मोनसे गेरेमसा महरै जोङो लाखिनो हायो आरो सिनायथि मोनो। दा बेजों लोगोसे जोङो नोजोर बोनो हायो जोंनि गेजेराव गोबां सरखारनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि बेलायाव गोबां बायदिसिना खैसारजों जोंखौ खोमोरनो बिथांमोना नाजानायखौ जोङो नुनो मोनो। जों खावलायगोन जाहाथे जोंनि बर' माहारि बर' राव थुनलाइया जि समनिफ्राय जोङो भारत संबिधाननि गेजेरजों जोङो 8थि फारियाव सोसनजानाय हिसाबै जोंनि बर' रावा 8th सिडिउलाव हाबनाय हिसाबै बा 8थि सिडिउलाव हाबनाय हिसाबै जोङो मोनसे राव हिसाबै उदां जाबाय। बेखौ नोजोर बोनानै जोंनि रावा मोनसे गेरेमसा राव हिसाबै गोसारबाय। दा बेखौ आं खावलायगोन जे जोंनि माखासे बर' माहारिनि गेजेराव जोंनि रावखौ बर' रावखौ फोथाया खालामनायखौ जों नुनो मोनो। नाथाय आं दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आङो फोरमायनो सानदों जे जोंनि बर' रावा बुहुमनि मोनसे भारत संबिधानजोंहाय गनायजानाय आरो बुहुमावनो मोनसे गनायजानाय राव। बे हिसाबै आङो खावलायगोन जे जोङो राव गैयाबा बर' हारिया थांनानै थानो हाया। बेखायनो दिनै नैबे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बर्नगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार नगारि फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दिनै साखाफारा जादों आरो बे साखाफारा जानायनि गेजेरजोंनो दिनै जोंहा सेथि हाबाफारि थान्दै मेल बे 6 बाजिनाय लोगो लोगो जाफैगोन आरो बेयाव गोबां जिल्लानि सिङाव थानाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि थान्दै बिथांमोना बाहागो लागोन आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों जोङो बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुनि बिथिङाव आरो जोंनि रावनि बिथिङाव जोङो माबायदि जेंनानि सायाव जोङो जुजिनो गोनां जादों बेफोर गासै बिथिंखौ लानानै दिनैनि बे थान्दै मेलाव गेदेमा थान्दै बिथांमोना सावरायनानै गोबां थांखि दैखांगोन आं बेखौ
मिजिंथिदों आरो बे थांखिफोरखौ जोङो दिनै स्र' खालामनानै थान्दै मेलनि गेजेरजों जोङो थांखिफोरखौ स्र' खालामनानै जोङो बेखौ मिरु बर' थुनलाइ आफादनिसिम दैथायनानै जोङो बे हाबाफारि मावनांगौ हाबाफारिखौ थांखिनि गेजेरजों बर' हारिनि इयुननि जिथु जोङो जेंना जेंसि बेफोरखौ बोस्रांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो आङो बेखिनियावनो आङो रायजो राजाफोरखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। 22थि बर' थुनलाइ आफादनि दिनै बर्नगाव बे नगारि फोथाराव खुंनो लादों। नोंथाङा बानजाय आफादनि सासे दैदेनगिरि, बानजाय आफादनि दैदेनगिरि मा खावलायगोन बे समाव? गिबियावनो मिडिया लोगो नोंथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोंनि बर्नगाव गोजौ फरायसालिनि बे गेलेग्रा फोथार एबा नगारि फोथाराव खुंनो लानाय बे हाबाफारिनि थाखाय जों जिल्ला बर' थुनलाइ आफादखौबो जोबोद साबायखर बावदों। बिथांमोना जोंनो बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय साननैनि हाबाफारि लानानै 12 आरो 13 जानुवारि 2024 बे साननैयाव जोबोद मोजां राव आरो बर'नि थुनलाइनि सायाव गोग्गोमै सावरायनाय मोनसे थांखिफोरखौ लाखिगोन। लोगोसे जों खावलायदों जोंनि बर्नगाव हालामनि मोन 22 गामि जेरैहाय 3 नम्बर साबखाथि, सरुनगाव, झारनगाव, गेरगेमखा, बालिगाव, बग्रिबारि, लांदांफारा, सनारिफारा, बर्नगाव, बालागाव, बेगाफारा, लुइसगाव, दालकाटा आरो बेबादिनो जोंनि बर्नगाव दख'रानि सिङाव मोन 22 गामि, जायफोर गामिफोरखौ आं मख'बाय बेनि अनगायैबो गोबांथार गामिफोर दंबायो। बिथांमोननि गामिफोरनिफ्राय जोङो लैहोर लैहोर हेफाजाब मोनगोन होननानै जों गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे रंजानाय मोनसे हाबाफारि दङ। गाबोन 13 अक्ट' गेवलां मेल जोबनायनि उनाव जोंनि मेथाइ खनगिरि मोजां खनगिरिफोर जोंनि गेजेराव सफैनो हागोन। लोगोसे जोबनायाव जोंनि बयनिख्रुइ बयजोंबो अनसायजानाय आलायअरन बे मोनसे बर'नि सावथुनखौ फुरायै फ्रियै बयनोबो नुथों एबा नुहोनो थाखाय जोंनि बानजाय आफादा बेखौ बानजायनो थाखाय जों थामथिम जाबाय। बेनिखायनो जों बयखौबो खावलायदों बे हाबाफारिनि गेजेरजों जों रंजानायबो लागोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि राव आरो थुनलाइ जोंनि हारिमुखौ जोङो गोग्गोमै लाखिगोन होननानै जोङो बयखौबो खावलायदों। दिनैनिफ्राय जागायबाय बे बिथिङाव लेङाइ आफादगिरि हिसाबै मा फोरमायगोन रायजो राजाखौ? आङो खुलुमबाय बयनिसिमबो रायजो राजा साफ्रोमबोनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय आं बावहरग्रोबाय। नोंथांमोननि बे डिजिटेल निउस अदालगुरिनि लोगोसे आरो गुबुन गुबुन निउसनि बेवहाय दंफैयो। आं बयनिसिमबो रायजो राजाजों लोगोसे नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनाय आं जासिगोरबाय। गोजोननाय मोन्दों दिनै जोङो बर' माहारिनि मोनसे गिदिरथार गारजेन अर्थात बर' माहारिनिनो सिनस्रि बर' थुनलाइ आफाद दिनै अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मा बर्नगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार नगारि फोथार। दा बेवहाय साननैनि हाबाफारि लानानै 12 आरो 13 बे जानुवारि दाननिनो बे खालारखौ थि खालामनानै दिनै फुंनिफ्रायनो गाहाय दरखं बेखेवनायनिफ्राय सायनासालि बेखेवनाय, जिरायसालि एबा मावखुलि बेखेवनाय आरो जामुंसालि बेखेवनाय आरो बादा बेखेवनाय बे हाबाफारिफ्रा फुंनिफ्रायनो जोबोद गाजा गोमजा बा रायजो राजानि मददजों जाफुंलांबाय। आरो दा नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों नैबे साननैनि हाबाफारि बर' थुनलाइ आफाद अदालगुरि जिल्लानि बे 52थि बोसोरारि जथुम्मायाव बयबो बे बर्नगाव हालामनि आरो खाथि खाला थानाय गोबां गामि दङ। दा बेफोर गामिनिफ्रायबो
आङो खावलायनो लुगैदों उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सासे सोद्रोमा जानानै सासे नेहाद मावथि जानानै साफ्रोमबो रायजो राजाया माहारिखौ मोजां मोनग्रा, हारिमुखौ मोजां मोनग्रा, राव थुनलाइखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बयबो बाहागो लाफैयो, गाजा गोमजा लैहोर लैहोर नुजाफैयो। आं बिनि थाखाय आर'ज गाबनाय थादों। जोंहा दिनैनि बे फुंनि हाबाफारि जालांबाय, नै दसे उनावनो जोङो थान्दै नाजावनाय हाबाफारिया जालांगोन आरो जोंनि थान्दै मेल जिबा जथुमगोन जोबोद मेहेरगोनां जागोन होननानै मिजिंथिदों रायजोफ्रा आरो जोंबो। दा बेवहाय गोबां गेदेमा गेदेमा थुनलाइयारि गागि थुनलाइयारि बिथांमोना बाहागो लाफैगोन, दैदेनगिरि बिथांमोन बाहागो लाफैगोन। आरो गाबोननि गेवलां मेलाव जोङो फुंनिफ्रायनो फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेननाय बेफोर हाबाफारिजों लोगोसे जोंनि हाबाफारि दं। सावराय मेल, माखासे फुंखा सुबुंफोरखौ लाबोनानै जोंनि थिखानाय हाबाफारिखौ लानानै सावराय मेल जागोन आरो गेवलां मेलाव जोंहा बेखेवगिरि हिसाबै बिटिआरनिनो मानिजाथाव गाहाय सोद्रोमा अर्थात गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुस्रि प्रमद बर' सार फैनो गोनां, बिथाङा फैगोन होननानै खोथा होदों। आरो बिथांनि अनगा जोंहा डिपुटि चिफ आरो उदालगुरि समस्तिनिनो MLA गबिन्द बसुमतारी सारानो बानजाय आफादनिबो आफादगिरि आरो बे सारा बरायगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा गाहाय आलासि जोंनि बयजोंबो सिनायजाग्रा आथिखालाव गोख्रों बर' थुनलाइ आफादखौ मिरुआव दैदेनगासिनो दङ, बिथाङानो जाहैबाय नीलकान्त गयारी बिथाङा गाहाय आलासि महरै गाबोन बाहागो लाफैगोन। जोङो मिजिंथिदों बिथांजों लोगोसे गोबां जोंनाव थिखानाय हाबाफारियाव थाखानाय गेदेमा थुनलाइखौ मोजां मोनग्रा, माहारिखौ मोजां मोनग्रा बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन जोंनो खोथा होदों। दा बे हिसाबै आं खावलायबावगोन, नैबे गोदान बोसोरनि बे जानुवारि अर्थात इंराजि 2024 मायथाइनि गोदान बोसोरनि हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरनायजों लोगोसे मागो दमासिनिबो बयनिसिमबो हामग्लायनाय बावहरनायजों लोगोसे आं साफ्रोमबो बर' माहारि आं खावलायबावगोन माने लैहोर नुजाफैनो थाखाय बे साननैनि हाबाफारियाव। आं बेखिनिखौ नोंथांमोननि मेसेजनि गेजेरजों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं आखाइ खबजोबनानै आर'ज गाबहरफिनबावबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।